मिथिंगायारि बोथोरनिसो दायना सुबुं माहारिनिसो गोरोन्थि। मोनसे गेदेर सोंलु। मा जाहोनाव सानफा एफा बोथोरनि दुंखावनाया बारानिफ्राय बारासिन जादों? मानि थाखाय थरथिंसे अखा गैया? अखा हानाया मानि थाखाय बाङाय जालांखो? आबादनि सायाव सोनारग्रा रायजो राजाफ्रा बबे समाव बोथोरनि आबादखौ दिखांबावगोन? बे समाव सुबुं माहारिनि थाखाय साननो गोनां आरो जिंगासिनो गोनां थासारि जानानै फैदों। थारैनो जों मिन्थिगौदि थांनाय बावैसो सान सिगांनिफ्रायनो रायजो नाङैनो बिदुंनि दुंथाया बारानिफ्राय बारासिन जाबोनायनि जाहोनाव गुबुन गुबुन ओनसोलजों लोगोसे गोबां जिल्लाफोरनि सुबुंफ्रानो दिनैनि सानाव हालाय हाफाय जानांदों। बेराफारसे बेबायदि अखा हायैनि जाहोनाव बोथोरनि आबादखौ नांगौ बायदि समाव दिहुननो हायैखौ लानानै गोथौ जिंगायाव भुगिदों उदालगुरि जिल्ला बार'बुथान सीमा ओनसोलाव रायजो जाबोनाय सुबुं एबा गाहायै माइ आबादनि सायाव सोनारना जिउ खुंग्रा आबादारिफ्रा। बेखौ लानानै उदालगुरिनिफ्राय बड'सानि खौरांगिरि सोरांसार बाग्लारिनि मोनसे आबाद फोथारनि ग्राउन्ड जिर' रिपर्टखौ आबुङै नायलांदो। नंगौ, थांनाय साननैसो सिगांनिफ्रायनो जि रायजो नाङै मोनसे जि गुदुं दुंथाय, बे दुंथाया दिनै सानफा एफा बारायलांबाय थानायखौ जोङो नुबाय थानो मोन्दों। दिनै 25 मे आरो दिनै सुनिबार खालार, दिनैनि सानावबो फुंबिलि 7:50 रिंगानिफ्रायनो जि सान्दुंनि दुंथाय बा बिदुंनि जि गुदुं, बियो खोब बारिबोनो हमनायखौबा जों बे समाव जों मिथिनो मोननाय जादों। जिहेतु नैबे समाव दङ आङो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भारत-भुटान सीमा जिं ओनसोलाव, आरो जि ओनसोलनि सुबुंफोरा दिनै आबादनि सायाव नांथाबनानै गावनि जिउखौ खुंनांगौ जायो। बे ओनसोलनि थागिबि जिथु सुबुंफोर, बिथांमोना आबादनि सायावनो जिथु सोनारनानै गावनि जिउखौ खुंनांगौ जायो। नाथाय दुखु गोनां बाथ्राया बेसोदि जिथु गोबाव जिबायदि समनिफ्राय जि अखा हानांगौ, बै अखा गैयैनि जाहोनावनो दिनै माखासे आबादारिफोरा दिनै गोथौ जिंगायाव गोलैनानै थानांगौ जादों। जाहोना जाहैबाय जिथु नोंथांमोननो आं नैबे समाव आंनि केमेरा पार्सन बिथांखौ जिथु दिन्थिनो थाखाय खावलायदों। गोबां जि आबादारि, बे आबादारि बिथांमोना दिनै गोरानैनो, जिथु दै गैया, जेबो गैया, बेबायदि गोरानैनो बिथांमोना दिनैनि सानाव हाल बेयाव एवनांगौ जादों। जिथु जाहोना जाहैबाय जिथु दुंथाय, बे दुंथाया बारिबोदों आरो दंग' जाम्फैफोराव बेबायदि जिथु दै गैयैनि जाहोनाव बिथांमोना दिनै गोरानैनो बेबायदि हालेवनांगौ जादों। दा फैबाय थानाय समाव जुदि बेबायदिनो जुदि बोथोरा थाबाय थायोब्ला बिनि फिथाइया मा जाहैगोन? थारैनो बियो मोनसे साननो गोनां जाबाय। दा नैबे समाव आं मोनफ्रोमबो बाथ्रानि सोमोन्दै आं मिथिनो नाजानि। जिथु बेयाव सासे आबादारिया आंजों लोगोसे दङ। दा दिनै गावनि जिथु बे बिथाङा जि मावनो लानाय आबाद, बे आबादखौ लानानै गोथौ जिंगायाव जों साफ्रोमबो आबादारिफोरखौ जि बे समाव भुगिनायखौ जोङो नुनो मोननाय जादों। आं बिथांनिफ्राय गासैबो बाथ्रा समाव आं मिथिगोन। जिथु बिथांनिफ्रायनो जि मोनफ्रोमबो बाथ्रानि सोमोन्दै आं बेयाव मिथिनो नाजानि। जिहेतु दिनै बोथोरा खोब जि दुंथाय, बे दुंथाया बारिबोनायनि थाखाय दिनै दुब्लि फोथारफोराव बेबायदि दै गैयैनि जाहोनाव माखासे आबादारिफोरा दिनै गोरानैनो बे समाव हालेवनांगौ जादों। आरो थारैनो बे समाव आं मिथिनो नाजानि जितु मोनफ्रोमबो बाथ्रानि सोमोन्दै। दादा আপনি ফেলে হওক। আচ্ছা, কি ক'ব আপুনি? এনে শুকানকৈ হাল বাহি আছে, কি কণ্ডিশ্যনটো কেনেকুৱা চলি আছে এতিয়া? এনে কিমান বিঘামান ৰুম মানে এনে আমি ঘৰৰখিনি এনে 10-12 বিঘা ইমানখিনি আছে আৰু এইখিনি ৰুব লগা। যেতিয়া সময়ৰ পৰা যিটো পানী আহিব লগা, এইটো টাইমৰ পৰা আজিলৈকে দেখা পাইছোঁ পানীয়ে নাই। এইটো মনৰ কথাটো কি ক'ব আপুনি? পানী সেইটো যোনটো আমি এটাই আশা কৰিছোঁ যে বতৰটো কেতিয়াবা আহোঁ কৰে, সেইটো আৰু আমি ভাবোঁ যে আহিব নেকি বুলি। সেইটো আশাত আমি এতিয়া হালটো মাৰি আছোঁ। আৰু আমাৰ ইয়াত খেতি কৰোঁ বহুত মানুহে যেতিয়া আশা কৰি আছোঁ আমি আমাৰ অসমত, এতিয়া বতৰটো চাই কিন্তু
আমি কি কৰিম এই বতৰ এতিয়া যদি এনেকাই কৰি থাকিলে আমি কি কৰি খাম এনেকা শুকান বতৰত সেইটো কাৰণে আৰু উপায় নাই আমি যেতিয়া খেতি কৰা মানুহ না আৰু কি কৰিম আশা এটা কৰিছোঁ বুলি এই হাল মাৰি থকাত আমি পানী আহিব বুলি আশা কৰি থাকোঁ সেইটো কাৰণে হালটো আমি মাৰি থাকোঁ আৰু যিটো আমি পাহাৰ অঞ্চলৰ যোনটো আমি পাহাৰৰ পানীটো আশা কৰিছোঁ সেইটো পাহাৰততো পানী দিওঁ হয় কিন্তু পানীও নাহে সেইটো কাৰণে আৰু এই বছৰ কি হ'ব আমি একোৱেই ধৰিব পৰা নাই আপোনাৰ মতে এই যে পানী নোহোৱা হৈ গৈছে বৰষুণ নোহোৱা হৈ গৈছে এইটো কিয় কাৰণে হৈছে বুলি আপুনি ভাবে আপোনাৰ মনৰ অনুভৱটো কি আপোনাৰ কিয় কাৰণে হৈছে এইটো পানী বৰষুণ নোহোৱা এতিয়া আগৰ নিচিনা যোনটো আমাৰ পাহাৰ অঞ্চলত যোনটো গাছ গছনিবিলাক আছিল আগতে সেইটো টাইমত ইমান ভাল বতৰ আছিল ইমান পানীৰ চিন্তা নাছিল এতিয়া মানুহকেইটাই যোনটো পাহাৰত গছ গছনি থকাবিলাক সেইবিলাক মানুহকেইটাই চব নোহোৱা কাটিখিনি চব নোহোৱা বনাই দিলা সেইটো কাৰণে সেইটো হয়তো এই মোৰ মতে সেইটো কোৱাই কি বুলি কয় কাটা কাৰণে কিন্তু এনেকা বতৰটো হৈছে নেকি এনেকাও লাগে এটা কি জাতিৰ মানুহে বসবাস কৰে ইয়াতে এই অঞ্চলত বিশেষতো আমাৰ ইয়াতে বহুত মানুহে আছে বহুত জাতিৰে মানুহ আছে এতিয়া কোনটো মানুহ কি বড়ো আদিবাসী এনেকা আছে নেকি ইয়াতে ঠাই তেনেকাতো আছে বড়ো আছে আদিবাসী আছে নেপালীও আছে বাঙালীও আছে তেখেতসকলে বিশেষ কিহৰ ওপৰত নিৰ্ভৰ কৰি খায় জীৱনটো যাতায়াত কৰে যেনেকুৱা যাতেতো এইটো খেতি কৰিয়ে খায় খোৱাটো কিন্তু বেছিভাগ খেতি কৰি খায় তেখেতসকলেও আজিলৈকে ৰুই বা পাৰিছে নেকি এনেকুৱা ধান খেতি কিবা খেতি এনেকুৱা নাই এতিয়ালৈকে বৰ্তমানলৈকে ৰুব পৰাই নাই কঠিয়াই পেলাব পৰা নাই মানুহকেইটা এতিয়া বৰ্তমানলৈকে এনেই শুকান হাল মাৰি আছে बिथाङानो जाहैबाय सासे आबादारि आरो बिथाङा गावनि खोब गोसोनि जि मोन्दांथि बेखौ जोंनि सिगाङाव फोरमायबाय आरो बिखेक नैबे जिथु उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नैबे बारुबुथ सिमाजिं जि गामि ओनसोलफोर बे गाव फ्राय बागै जिथु आदिबासि नेपालि बर' हारिनि सुबुंफ्रा बेयाव रायजो जाबोगासिनो दङ होननानै बिथाङा जोंनि सिगाङाव फोरमायदों आरो बिखेकभाबै जिथु बे ओनसोलनि जि रायजोफोर बे रायजोफोरा जि आबादनि सायावनो सोनारनानै गावनि जिउखौ खुङो होननानै बुंदों नाथाय खाफाल गाज्रिनि बाथ्रा देग्लाय नैबे बोसोराव जि नांगौ समनिफ्राय जिबादि अखा हायोमोन नाथाय अखा गैयिनि जाहोनाव दिनै बिथांमोना गोरानैब्लाबो बेयाव हालेवनानै दानिफ्रायनो थियारि खालामनांदों होननानै बिथाङा जोंनि सिगाङाव फोरमायदों जोंबो आसा खालामदों जिथु फैबाय थानाय समाव जिथु थाबैनो जिथु बे आबादारिफोरनि जि दुखु बे दुखुखौ अबं गसाइ सोरजिगिरि आनान गसायाबो खोनासंगोन आरो नैबे समाव आं केमेरा पार्सन बिथांजों लोगोसे उदालगुरिनिफ्राय बड'सानि जानानै सोरां बगलारि